এতিয়া আমি নতুনকৈ 50,000 চাকৰি দিম আৰু এইবাৰ চাকৰি দিওঁতে আমি এটা বিশেষ নীতি লৈছোঁ এখন ঘৰতে যাতে দুটা তিনিটা চাকৰি নহয় সেইকাৰণে যি পৰিয়ালত এটাও চাকৰি নাই তেনেকুৱা পৰিয়ালৰ সদস্যক আমি 10 নম্বৰ এক্সট্ৰা কৰি দিম Tambah burbok itu sepuluh जेबो मावाखै दायो जेसेबां जोंनि हा दङ गासिबो हाया डिजिटाइज जाजोब्बाय Promote Boroa जाम्बासो बे जेबो गैला बे सेस बे Promote Boroa जुदि थिगैनो दङब्ला मैयानि बे दरं अदालगुरियाव मानो गावनि सापर्टारखौ बिजेपिनो भट होआबाला मानो नांगोलाव थुआबोलाय बेसेबांसो भट मोनगोन नोंथांना जोङो 7.5 लाख भट मोनगोन दरं अदालगुरियाव सीएम सारा दिनै बिथाङा बुंदों फैगोनब्रा फैगोन बुंसो जायो होननानै बुंदों बिथाङा जेबो नङा बेफोर जेबो नङा बेफोर जाहैबाय नाटक ड्रामा मानासावल' फैया बेना प्रग्रामा दं बिजनियावबो दं क'क्राझारावबो दं गसाइगावबो दङ बिजनियावबो दङ सालबारियावबो दङ बिदिनो मोनब्रै मोनबा दङ निर्बाचन इलेक्सन चिफ मिनिस्टारबो फैगोन सोरबा मन्थ्रिबो फैगोन सोरबा एमपिबो फैगोन बे गाव केम्पिं खालामदों देरहालाङोबा माबायदि खामानि मावगोन मा थांखिया सार देरहालाङोबा जों दाथ' एमपि देरहालांबालाय बेनोसै जोंहा प्रतिश्रुति होनाय दंखायो बिटिसि सरकार फैनांगौ बिटिसि सरकार फैखांनायनि उनाव जोंहा स्टाराव होखानाय दङ बे स्टार मथे जों खामानि मावगोन प्रमद बर'आ जाम्बासो बे जेबो गैला बे सेस बे प्रमद बर'आ जुदि थिगैनो दङब्ला मैयानि बे दरं अदालगुरियाव मानो गावनि सापर्टारखौ बिजेपिनो भट होआबाला मानो नांगोलाव थुआबोलाय बेसेबांसो भट मोनगोन नोंथांना जोङो 7.5 लाख भट मोनगोन दरं अदालगुरियाव सीएम सारा दिनै बिथाङा बुंदों फैगोनब्रा फैगोन बुंसो जायो होननानै बुंदों बिथाङा जेबो नङा जेबो नङा बेफोर जाहैबाय नाटक ड्रामा बिजेपिनि मानसिया गासिबो सिङाव नांगोलाव भट होजोबगोन আমাৰ অসমত 14টা লোকসভা আসন আছে ঠিক আছে 14টাৰ 11খনত প্ৰদূপ 2খন হাতী আৰু এখনত ট্ৰেক্টৰ আৰু আমাৰ মানস বা কোকৰাঝাৰ বা বাঁশবাৰীত আমি কি চিনত ভোট দিব লাগিব কি চিনত ভোট দিব লাগিব এটা মই এইকেইদিন আহোঁতে ভাবি আছিলো এতিয়াতো অসমত কংগ্ৰেছৰ চৰকাৰ নাই হয় নহয় আগামৰ চৰকাৰ কিমান আছে নেকি আগামৰ চৰকাৰ কিমান আছে নেকি সেইকাৰণে মই মনতে ভাবি আছিলো কটা হাতৰ কাম নাই হয়নে নাঙলৰ দাম নাই আজিকালি কোনোবাই নাঙল চলাই নেকি নাঙল চলাই নেকি কটা হাতৰ কাম নাই নাঙলৰ কটা হাতৰ কাম নাই নাঙলৰ কটা হাতৰ কাম নাই আৰু নাঙলৰ কাম নাই হয়নে আজিৰ সভাত আমাৰ মাজত উপস্থিত প্ৰমোদ এই বিপিআৰত আজি 30 বছৰ ধৰি আন্দোলন আছিলে হত্যা আছিলে হিংসা আছিলে আৰু আপোনালোকে বহুত কষ্টৰ মাজেৰে দিনবোৰ পাৰ কৰিছিলে नोंथांमोननि लेखाया न'आव था दा था नोंथाङा खै बिगा हा दङ मा दङ कम्पिउटाराव बुबानो दायो मोनजोबगोन बैसोमुथियाव थांनानै बैसोमुथि होननाय मोनगोन गुगोलाव मबाइलाव थाङोबा बे मबाइलाव गुगोलाव थांनानै बैसोमुथि होनना लिरना होबानो जाबाय होमबानो फैगोन बेवहाय मा होनांगोन नोंनि नामखौ लिरना हो गामिखौ लिरना हो लोगो डाक नाम्बार पाट्टा नाम्बार फैजोबगोन आरो कुनु मण्डल अफिसाव थांनाङा जमाबन्दी कपिया बेवहायनो माने मोजाङै दाइल माबा खालामना होबानो सोना होबानो माबाखौ नाम्बारफोरखौ बेयाव प्रिन्ट खालामनो हागोन लोगो जमाबन्दी कुनु मण्डलनि उनाव खारनो नाङा बिफानिफ्राय फिसानि नामाव हानाय जाबाय আমাৰ দেউতাকৰ পৰা পুত্ৰলৈ কি কৈছে লেণ্ড মাটি ট্ৰেন্সফাৰ কৰিবৰ কাৰণে মণ্ডল অফিচত যাই পইচা দিব নালাগে ঘুষ দিব নালাগে কাৰো পিছে যাব নালাগে 13টা কাম কৰিব পাৰে মোবাইলত মাটিৰ কাম আপোনাৰ আৰু মণ্ডল অফিচত যাব নালাগে এনেকা বহুত কাম আছে যি কামবিলাক আমি কৰি আছো আমাৰ যিবিলাকে কাপোৰ বৈ তেখেতসকলৰো আমি গোটেই মানে ডাটা বেছ বনাই আছো মই এতিয়া 1000 জনমান এম্পু ফিচিগ্ৰাফৰ দङ
बिसोरजों आङो डाइरेक्ट फनाव रायलायहरो कम्पिउटाराव नायनानै 3 केजि फानगोन ना 4 केजि फानगोन फिथिबखौ डाइरेक्ट रायलायहरनो हायो बे बेबस्थाखौ खालामनाय जादों आरो 3 मासनि उनाव जेसेबां आबादारि दङ बबे आबादारिया मा माइ मावदों ना बेसर मावदों ना फाथो मावदों ना मा मावदों बिनि न'आव फैयालासिनो बाहेरनि मानसिफ्रा कम्पिउटाराव नायनानै खोन्थाजोबनो हागोन सुरेन मोसाहारिया 4 बिगा लेमन गायदों उमुक बसुमतारिया 10 बिगा जोसा माइ गायदों बे डाटाखौ गासैबो खालामजोब्बाय जोङो बेखौ बिपिएफआ कुनु दिन हानाय नङामोन दिनै आङो हिसाब खालामना बरनबाय মই হিসাব কৰি ওলালো 2020 আমার সরকার গঠন করার লগে লগে বিটিসি অঞ্চলের এগ্রিকালচার প্রোডাক্ট এগ্রিকালচার মাই আবাদफोरनिफ्राय मोननाय रां बियो 1900 কোটিमोन बेसां 1900 কোটি 1900 কোটি আসলে 1900 কোটি আমার ধান আমার এই কি কয় তামুল সৰিয়হ বেলেগ বেলেগ বস্তু বিক্রি কৰি পোৱাটো 1900 কোটি আছিল 4টা জিলাত আজিৰ তাৰিখত আমাৰ এগ্ৰিকালচাৰ প্ৰডাক্ট বিক্রি কৰে মানুহে পায় 5600 কোটি ইমানখিনি উৎপাদন বাঢ়ি গ'ল 5600 কোটিনি দায়ে जोंनिया फाननो हानायनि बेबस्था जाबाय दा এই বস্তুবিলাক কৰি আছো প্ৰত্যেকটো সমষ্টিयाव मोनसे मोनसे महिला मार्केट बानायगासिनो दङ प्रत्येकটো ভিসিডিসিयाव जोङो माने नलेज सेन्टार बानायगासिनो दङ प्रत्येकটো माने समष्टियाव अडिटोरियाम बानायगासिनो दङ रायजो राजाफोरनो जी नांगौ जेसेबां सिएलएफर अफिस আছে इटु आमी निर्माण কৰিবলৈ গৈ আছো जिमान सिएलएफ अफिस আছে কাৰণ বাইদেউ সকলে সেলফ হেল্প গ্ৰুপৰ গছৰ তলত বহি মিটিং কৰিব লাগে এই সমস্যাবিলাক সব সমাধান কৰি আছো গতিকে বহুত কথা ক'ব লগা আছে পিছত কম মই সকলোকে ধন্যবাদ জনালো এতিয়া আৰু বড় অবড় বুলি একো নাই दा बर' अनाबर' नाय गैला जाय बिथाङा सार्टिफिकेटखौ खावना लानानै 10 बोसोर जोंनि लिडारफोरनि गोरोन्थियाव एमपि जाबाय बिथाङाबो इलेक्सन गेलेनो मोनाखिसै दा नंखायनो एबारनि इलेक्सनाव जोंजों मोगा-मोगि जानो हानाय कुनु टीम गैया बिपिएफनि खाम्फा बरगयारिया थांनाय इलेक्सनाव गावनि समष्टियाव जेननायसो जाय एमसिएलए समष्टियावनो जेनबाय बियो बोरै 24टा एमसिएलए समष्टियाव देरहालायखो गावनि समष्टियावनो जेनदों दा नंखायनो खाम्फा बरगयारिखौ गोबाङानो लोगो मोनाखै मोजां जेन्टेलमेन बियो लंपेन्ट गस्ला मोजां गानो खोथाफोरखौ मोजां मावो बुङो किन्तु खामानि मावग्रा मानसि नांगौ बाथ्राखौ बुजिग्रा मानसि नांगौ रायजो राजानो सानदुं अखा सम होनो हाग्रा मानसि नांगौ जेन्टेलमेनल' जाबा जानाय नङा दा नंखायनो बे खाम्फा बरगयारि मोना गावसोरनि चिरां जिल्लायावनो गावनि समष्टियावनो अलरेडि कम भट मोननाय आरो दाथ' एकदम कम भट मोनगोन कारण चन्दन ब्रह्मआ जोंनि पार्टियाव फैबाय चिरां जिल्लानिफ्राय दा सानजाहाथ' भटखौनो मोनखाया खख्लाबारिफ्राव दिनै मोनसे मोननै सुबायाव एफा एनै नांगोल दोंसै माखासेयावथ' गैला दा नैबे समाव बिनिखायनो हारिनि खौसेथि हारिनि गोजोन हारिनि जौगानाय आरो बड'फानि सिमांखौ मोगथां खालामनो थाखाय बयबो जानजि खाफ्रा जोङो बयबो फोथायनाय ला आरो बेखौनो आं खावलायबाय सम दंबावो जोंहा बयबो जाहाथे न'खराव रायलायो जे एबार जोंनि भटआ दरं अदालगुरियाव जोङो फामे बिबारनो होगोन किन्तु क'क्राझाराव जोंहा ट्रेक्टरनो होगोन थिग जाबाय नङा होमबा आङो बारा बाथ्रा बुंला बयनिसिमबो साबायखर बावबाय সকললৈ ধন্যবাদ জনালো ঠিকে আছেতো বাইদেউ সবে একো সমস্যাটো নাই ট্ৰেক্টৰটোতো বুজি পায় নাঙল ভাঙি গ'ল নাঙলটো 2020 চনত নাঙলৰ ওপৰেদি আমি ট্ৰেক্টৰ চলাই দিছোঁ ট্ৰেক্টৰৰ ওপৰেদি নাঙল যাব নোৱাৰে এতিয়া নাঙলৰ ওপৰেদি ট্ৰেক্টৰ চলাই গ'ল আৰু ইয়াত নাঙল আৰু উঠি আহিব নোৱাৰে আজিকালি নাঙল নিকিনেই মানে ককলাবাৰীত কিমান নাঙল আছে ট্ৰেক্টৰে বিচাৰে কিছুমানে নাঙল বজাৰত দেখা পালে খৰি খাবহে লৈ যায় হাল মাৰিবলৈ নোৱাৰে আৰু সবকে ধন্যবাদ জনালো ঈশ্বৰে ভালে ৰাখক বয়খোবো অবংলাউৰিয়া মোজাङैनो लाखिथो